Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel Assam Police गोदान vacancy 5000 नि खाथियाव दा बेनि सायाव गोबां कमेन्ट्स बेनि सायाव भिडिअ खालाम दा फाइनाली नोंथांमोना लेटेस्ट आपडेट लाबोबाय जेराव 10 पास निफ्राय नोंथांमोना कनस्टेबल हागोन AV आव एन्ड UB होनोबा HS पास एन्ड SI होनोबा डिग्री पास सो बेनिफ्राय जायफ्रा डिग्री पास नोंथांमोना जेरावबो पोस्टआव एलिजिबल जायो आसाम पुलिसाव एन्ड बेनिफ्राय रिली माब्रै लागोन डिटेल्स एन्ड बेनिफ्राय गोदान भेकेन्सिनि सायावबो डिसकास खालामगोन दा बे भिडिअआ जोबोर इम्पोर्टेन्ट जायनाखि केन्डिडेट सो नोंथांमोना भिडिअखौ नायजोब आरो बेनिफ्राय हानाय एसेबां कमेन्ट्स खालाम आरो जायफ्रा साख्रि मोनबाय नोंथांमोनाबो कमेन्ट्स खालामनो हागोन मा पोस्टआव साख्रि मोनखो आसाम पुलिसनि आन्डाराव SI बा नोंथांमोननि फरेस्ट बा एक्साइजनि बा जेल होल्डारनि थ' बिदिब्ला जों थांनिफ्राय आसाम पुलिसनि माखासे रिपर्टखौ नायग्रोगोन जे बेसेबां पोस्टआ फिलआप जाग्रोखो अके 5730 भेकेन्सिसआव दा बे जाबाय मोनसे जायनाखि सेलेक्टेड जाबाय दा बिथांमोननि माखासे लिस्ट आउट जादों दा बेयाव टटेल पोस्टआ दंमोन जोंना 5730 नाथाय क्वालिफाइड जादों नैबे 5421 300 नि बारा पोस्टआ खालि जाना दङ अके खालि जाना दङ मानोना फिलआप जायासै थ' बेयाव नांगौसेबां केन्डिडेट क्वालिफाइड जायाखै जायनि जाउनाव SI गोबां थालांदों बेखायनो SI नोंथांमोना SI फैगोन AB कमान्ड' फैगोन अके SI आवहाय एन्ड बेनिफ्राय UB फैगोन एन्ड बेनिफ्राय स' नोंथांमोननि कनस्टेबलाव फैगोन बेनिफ्राय कमान्ड' कनस्टेबल फैगोन फैया मिथिया बाट नोंथांमोननि कनस्टेबल AB UB फैगोन एन्ड बेनिफ्राय SI फैगोन अके स' बे 100% का बेनिफ्राय मोनसे ओरैबायदि बाथ्रा बुंदों जे 5000 नि खाथियाव भेकेन्सि थानायनि चान्सआ दङ स' बे 5000 आ मा थागोन आरो माबोरै थागोन बेनि सायाव नोंथांमोननो जास्ट मोननैसो आपडेट इनफरमेसन लाबोग्रोदों जे हमना ला 400 नि खाथियाव आसाम पुलिसाव नै दा बावैनो भलन्टियारलि रिटायारमेन्ट होसिगोन अके जायनाखि आनफिट अके जायनाखि आनफिट पुलिस डेट मिन्स माने हमना ला बोरायबाय बा फिजिकेला थिग नंला एन्ड बेनिफ्राय जायनाखि जौ लोंग्रा पुलिस जायनाखि रेकर्ड गोनां कमप्लेन गोनां स' बिथांमोनखौबो स' रिटायारमेन्ट लाहोसिगोन नाथाय एक्सपेक्ट खालामा बिथांमोनाबो दरमाहा मोनगोन जायखौ बुङो भलन्टियारलि रिटायारमेन्ट अके स' बेवहाय भलन्टियार हिसाबै रिटायारमेन्ट होनाय जासिगोन आरो अब्ला पोस्टआ लांदां जासिगोन अके हमना ला 300 जाबाय एन्ड बेनिफ्राय 400 जाखाबाय एन्ड बेयाव 700 ओंखारखाबाय अके 700 ओंखारखाबाय एन्ड बेनिफ्राय आरोबाव मोनसे मोजां बाथ्राया बेनो जायनाखि कनस्टेबल मावगासिनो दङ नैबे हमना ला HS लेभेलाव अके एबा 10 पास लेभेलाव अके कनस्टेबल मावगासिनो दङ बिसोरो आपग्रेड जासिगोन अके बिसोरो हेड कनस्टेबल जासिगोन अके हेड कनस्टेबल जायोबा नैबे पोस्टआ खालि थासिगोनलाय एन्ड बेनिफ्राय जायनाखि साख्रि मावबाय थाखानायसो बे खोथाया जायनाखि साख्रि मावबाय थाखानाय बे कनस्टेबल लेभेलाव मावबाय थानाया हेड कनस्टेबल थांसिगोन अब्ला बे कनस्टेबला खालि जासिगोन नङा होमबा एन्ड बेनिफ्राय जायनाखि हेड कनस्टेबलाव मावबाय थानाय बिथांमोनाबो ASI अके ASI स्टार मोनसे थायोना स' बेयाव प्रमोसन जासिगोन अब्ला नैबावबो पोस्टआ लांदां जासिगोन हेड कनस्टेबलाव एन्ड बेनिफ्राय नैबे ASI आवहाय बेयावबो हमना ला प्रमोसन जासिगोन ASI आव अके ASI आव जासिगोनलाय सब इन्सपेक्टराव अब्ला बे ASI आवबो पोस्टआ ओंखारसिगोन नालाय एन्ड थिग बेबादिनो SI निफ्राय थांसिगोन इन्सपेक्टराव थांसिगोन इन्सपेक्टराव थाङो SI निफ्राय एन्ड बेनिफ्राय इन्सपेक्टरनिफ्राय DSP थाङो अके DSP आव थांसिगोन अके DSP आव थांसिगोन स' बेबादि प्रमोसन जायै जानानै ओभारअल पोस्टआ 5000 नि खाथियाव दं होनना बुंदोंमोन जेरावनाखि 4500 प्लास बेनिफ्राय पोस्टआ ओंखारबावखागोन नालाय बेखायनो टेन्टेटिभ जों लानो हायो 5000 भेकेन्सि नोंथांमोना गोदान मोननो थांगासिनो दङ दा बाथ्राया जाबाय जायनाखि आसाम पुलिसनि केन्डिडेट टार्गेट दङ दानिफ्रायनो फुल प्रेक्टिसाव थादो अके प्रेक्टिसाव थाबाय थाखा साडेनलि अफिसियेल नटिफिकेसन रिलिज खालामगोन एन्ड बेनिफ्राय स' नोंथांमोना रिलिखौबो थाबनो मोननो हागौ जानो हागौ बे बोसोरावबो मोननो हागौ नङाबा नेक्स्ट इयारावबो जानो हागौ नाथाय पोस्टआ 5000 नि खाथियाव थागोन स' नोंथांमोना डाउटआ क्लियार जाबाय आं सानबाय जे पोस्टआ फैगोन दा बेफोरबायदि माखासे जाहोननि थाखायनो पोस्टआ फैगोन अके स' नोंथांमोना बुजिजोब्बाय एन्ड बेनिफ्राय बे अफिसियेल नटिस फैयोबा नोंथांमोना आपडेटखौ मोनगोन SLPRB नि अफिसियेल वेबसाइटआव स' बेखायनो जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव SLPRB आव दा बेनो सिस्टेमा स' नोंथांमोना रिलिखौ थाबैनो मोनगोन आरो जेब्ला फैयो नोंथांमोना अफिसियेल नटिस मोनगोन SLPRB आव बेखायनो नोंथांमोननि खामानिया जास्ट प्रेक्टिस खालामबाय थानांगौ जेबो नार्भास जानांला जाय दाख्लै थालांबाय स' बेनिफ्राय बांसिन प्रेक्टिस खालामदो एन्ड बेनिफ्राय स' नोंथांमोना स्टाडि खालामबाय थानांगोन रानिंजों लोगोसे रानिं पास जाबाल' साख्रि मोना एग्जामाव थालांदों स' एग्जामखौ नोंथांमोना मोजां होनांगोन जेराव बर' रावजोंनो एग्जाम 100% लिरनो मोनगोन आरो जुदि BTC आव हमना ला स' BTC आव SI हमना ला SI 1500 फैमारोब्ला स' गोबां चान्स मोनगोन दा बेनि बागै आं सियर नङा जेब्ला फैयो आपडेट आं नोंथांमोना आपडेटखौ होगोन स' बेनोमोन नोंथांमोननि आसाम पुलिसनि गासिबो डाउटआ क्लियार जाबाय होनना आं सानबाय जे पोस्टआ फैखागोन स' नोंथांमोना जास्ट प्रेक्टिसल' खालामबाय था